संसारा दैबाना संसारानो दैजों लोमजोबजाबाय सेस धंस' एकदम मा जाबावगोन अयथासार दैबाना मोसौ गलि मोनफैबाय गैला जोंहानिथिंबो माबाया बुस्थुआ बै दलङा एसे खालाममारदो एसे लोमफेरथारा थैजोबदोलै नारथेजोबदो Kalau दैयानो दै अयथासार दै आयौ वाव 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 वाटार माइ गायनो हासारखौ लांजोबसिगोन गाबोनहालागै बारजायो सोलोसो हायालां संसाराव इमान दै लांखांजोबनासो मिथिबाय सिदाथ' खेंखा खेंख्रि लानाङा दा आरो बांसिनसो जाबावगोन लागाव हा अयथासारलै मा जादों संसारा दैजोंनो दै जिब्रालायनाय दै हायावबो दै गोजौआवबो दै दैयावबो दै गोजौआवबो दै सिङावबो दै एकदम गासियावबो दै दङ संसारा मा जागोन बिदिबालाय